मोननैसो बाथ्रा आं गोबाव समनिफ्रायनो नटिस खालामबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेरावबो सानैसो सानसुमै हासि दिन्थिग्रा लिडारफोर दं दा बेयो मोजां बाथ्रा हारियाव बेबायदिबो मानसि नांगौ नाथाय बिथांमोननि हासि दिन्थिनाया सोरबा बर'निनो माबा मोनसे आफाद सोरबा बर'निनो बिदा फंबायफोरनिसिमल' मानो जाना थायो जेब्ला बिटिसिनि बाहेरनिफ्राय जोंनि बर' हारिनि थाखाय माबा मोनसे थ्रेटिं फैयो माबा मोनसे खैफोद फैयो बै समाव बैफोर सेम लिडारखौनो जों मानो नागिरना मोना बैफोर लिडारफ्रा हारिखौ बोखावनाय समावल'सो एक्टिभ जाना थायो नामा मानो नांगौ समाव हारिनि जानानै मोनसेबो सोदोब मोनसेबो मेसेज बिटिसिनि बाहेरसिम हरनो हाया केमेरानि सिगाङावल' लिडार जाना थाबा जानाय नङा लिडार जादोंब्ला हारिखौ लानानै फ्रन्टआव गसंना थानो हानांगोन मालाबा गावनि उनाव 10 जनसो रायजोखौ लानानै बिटिसिनि बाहेराव माबा मोनसे स्ट्रं स्टेटमेन्ट माबा मोनसे मेसेज हरलाय अब्ला जोंबो नोंथांमोननो गसंना थागोन अब्ला जोंबो नोंथांमोनखौ रिसपेक्ट खालामगोन माथो बेखिनिखौ बाहाया माथो गावनि उनाव 10 जनबो पाब्लिक बुथुमना लानो हाया नोंथांमोना बेनो नामा लिडारफोरनि आखुआ जेब्ला गावनि हारिनि माबा मोनसे आफादखौ सोंखारिनोबाल'सो ओंखारबोयो गावनि हारिनिनो बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय खालामहोनोबाल'सो ओंखारबोयो जेब्ला बायजोनिफ्राय माबा मोनसे खैफोद फैयो बै समाव गोमाना थाग्रा बाथ्राया जोबोद लाजिथावना सानसुमै लिडारगिरि जाफैयो नाथाय हारिनो नांगौ समाव बैफोर लिडारफोरखौ जों नागिरनानै मोना